खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेयारि खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। सीएम हिमन्त बिश्व शर्माया 3420 सावस्रि बिफाननि थिसनथाइ लाइजाम गथायबाय। खोला सालमारा मानकाचाराव ड्राग्स लानानै 896 याबा टेब्लेटजों लोगोसे सानै हमजादों। केएएसि-सिएमनि न'खौ सावनायनि उनाव आसाम सीएसआ सोनाब कार्बि आंलं फारसे खारलाङो। केर'नि होबथानायनि जाहोनाव गोबां दावराव-दावसि सोमजिदों। कामरुप पुलिसआ ड्राग्स लानानै गोबां जब्द खालामो। आइजोफोरा फालांगियाव जौगानांगोन, बयबो गाव सोनारनो हायो। आसाम सीएम रङियानि फरायसाया मोननो थाङै नासानि गनायथि मोननो हादों। नीरज चोप्राया बारग' हादोरगिरि रामनाथ कविन्दखौ लोगो हमहैदों। कृष्णप्पा गौतमआ क्रिकेटनिफ्राय आजिरा लानायनि फोसावबाय। हिन्दु लाइमोनफोरखौ बुथारनायनि सायाव क'क्राझाराव विहिप आरो बजरं दलनि सोमावसारदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। सीएम हिमन्त बिश्व शर्माया 3420 सावस्रि बिफाननि थिसनथाइ लाइजाम गथायबाय। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 22 डिसेम्बरखालि खानापारायाव जानाय मोनसे हाबाफारियाव हादोरसानि सावस्रि बिफानाव टेकनिकेल आरो टेकनिकेल नङै मासिफोरनि थाखाय गोदानै सायख'जानाय बिजाथिफोरनो 3420 थिसनथाइ लाइजाम रानना होयो। गावनि बिबुंथियाव गिबि मन्थ्रिया गोदान मावफारियाफोरखौ गोरिब आरो निखावरिफोरखौ मदद खालामनो आरो गावसोरनि खामानियाव सुबुं बेसेनखौ लाखिनो थाखाय थुलुंगा होयो। बिथाङा हादोरसायाव साख्रि सोरजिनायनि खोथा होनाय आरो सोलोंथाइ आरो सावस्रि सिबिथायखौ जौगाहोनायनि खोथा होनायजों लोगोसे थिसननायाव सरकारनि जाफुंसारनायफोरनि सायाव नोजोर होयो। सीएम बिथाङा सरकारनि गोरोंथि थिसनथाइ आरो सावस्रि जोथोन खान्थियाव मोजां सोलायनायफोरनि सायाव नोजोर होनायनिबो सायाव सावरायो। नैथि खौराङाव दङ। खोला सालमारा मानकाचाराव ड्राग्स लानानै 896 याबा टेब्लेटजों लोगोसे सानै हमजादों। खोला सालमारा मानकाचाराव ड्राग्सनि गुबै जाथाय। खोला सालमारा मानकाचार पुलिसआ 22 डिसेम्बरखालि मानकाचार पुलिस थानानि सिङाव थानाय रंगापानि ओनसोलाव 896 सन्देह गोनां याबा टेब्लेटजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हायो। मोनसे खौरां मोननायनि उनाव मोनसे स्पेसियेल पुलिस हानजाया सन्देहगोनां सुबुंफोरखौ होबथायो आरो नागिरो। जाय सानैबो कुचनिमारानि जरडांगा पार्ट 2 नि थागिरि शाहिनुर इस्लाम आरो नीलसान्त महरै सिनायथि मोनो। टेब्लेटफोरखौ बिसोरनि आखायाव मोन्दों। बे होबथाग्रा मुवाखौ जायगायावनो नारक'टिक ड्राग्स एन्ड साइक'ट्रपिक साबस्टेन्स (एनडीपीएस) एक्टनि सिङाव जब्द खालामनानै केस होनाय जादों। पुलिसआ दा ड्राग्सनि फुंखा आरो बिसोरनि थांखिजानाय थावनिखौ नायबिजिरगासिनो दं। मावख'आरिफोरा बुंदों दि बेफोरबादि अपारेसनफोरा ड्राग्सनि फालांगिखौ होबथानो आरो सुबुं सावस्रिखौ रैखा खालामनायाव मदद खालामो। थामथि खौराङाव दङ। केएएसि-सिएमनि न'खौ सावनायनि उनाव आसाम सीएसआ सोनाब कार्बि आंलं फारसे खारलाङो। केर'नि होबथानायनि जाहोनाव गोबां दावराव-दावसि सोमजिदों। ट्राइबेल रैखाथिनि सिङाव रैखाथि होजानाय पिजिआर आरो भिजिआर हानिफ्राय आयेन बेरेखायै थाफैनाय सुबुंफोरखौ होखारनायनि दाबिजों आइजोफोर आरो फरायसाफोरजों लोगोसे रोजा रोजा ओनसोलनि सुबुंफोरा गाहाय केरनि दालांखौ होथेदों। बे हेंथा सोमावसारनाय, जाय उखैहाब सोमावसारग्राफोर जाय 2 सप्तानिफ्राय बांसिन उखैहाब दंमोन बोखारनायनि उनाव जादों। लामाफोरखौ होथेदों आरो माखासे गलाफोर आरो न'फोरखौ खहा खालामदों। खौरां मोन्नाय बादिब्ला ट्राइबेल आफादनि दैदेनगिरिनि न'आव अर सावनानै होनाय जादों, जायनि जाहोनाव ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। आसामनि गाहाय नेहाथारिया थासारिखौ नायनो थाखाय जिल्लाखौ दावबायदों आरो सुबुंफोरखौ गोजोन थासारि लाबोफिननो थाखाय नाजागासिनो, नाथाय समाव गोजोन थानो खावलायदों। ब्रैथि खौराङाव दङ। कामरुप पुलिसआ ड्राग्स लानानै गोबां जब्द खालामो।
कामरुप पुलिसआ थांनाय 21 डिसेम्बर खालि आसामाव थांखिनानै खालामनाय अपारेशननि समाव गोबां बिबांनि आयेन बेरेखा याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामदों। मावख'गिरिफोरा आन्थोर खथायाव दोनखोमानाय 50,000 याबा टेब्लेटफोरखौ बोखांनो हायो, जायनि बाजारनि बेसेना 7.5 कौटि रां होनना मिथिनो मोननाय जादों। बे अपारेशनखौ एएसपि गाहाय मावख' कल्याण पाठकआ ओनसोलाव संगठित फेग्रा मुवा फालांगिखौ होबथानो थाखाय मोनसे गुवार नाजानायनि बाहागो महरै दैदेनदों। जाथाय थिलिनिफ्राय चटला गामिनि सानै सुबुंफोर फैजुद्दिन आली आरो महिरुद्दिनखौ हमनो हायो। पुलिसआ बुङो दि बिसोरनि हेंथायै सोमोन्दो गोनां आयेननि गेजेरजों आयेनारि राहा लानाय जादों। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे जब्द खालामनाया ड्राग्स फालांगिरि खालामनायनि हेंथायै पुलिसनि सोलिबाय थानाय जुजिनाय आरो जिल्लाखौ रैखाथियै लाखिनायनि खोथा होनायखौ दिन्थियो। बाथि खौराङाव दङ आइजोफोरा फालांगियाव जौगानांगोन, बयबो गाव सोनारनो हायो, आसाम सिएम। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया आइजोफोरखौ फालांगियाव गेदेर बिफाव लानो आरो रांखान्थियारि उदांस्रिखौ मोननो थाखाय खावलायदों। बिथाङा मोनसे हाबाफारियाव बिबुंथि लाखियो जेराव सरकारा गाहाय महिला उद्यमिता अभियाननि सिङाव सा 28,000सो आइजोफोरनो 10,000 रांनि सीड मानि चेक रानना होयो। बे मावथांखिखौ आइजोफोरखौ फिसा फालांगि जागायजेननो आरो गाव हेफाजाब हानजाफोरखौ गोख्रों खालामनायाव मदद होनो थाखाय महर होनाय जादों। गिबि मन्थ्रिया बुङो दि आइजोफोरा सि दानाय, आदार प्रसेसिं, डेयरी, आबाद आरो गुबुन जायगानि फालांगिफोरखौ सामलायनो हागोन। बिथाङा बुंबावो दि सरकारा बिथांमोनखौ हेफाजाब होगोन आरो मावख'आरि बाहायनायनि थाखाय आइजो हानजाफोरा बानायनाय मुवा बेसादफोरखौ बायनो मोजां मोनगोन। शर्माया बेखौबो फोरमायदों दि मावथांखिफोरा बारायनायजों लोगोसे राङारि अनसुंथाइखौ 10,000 रांनिफ्राय जागायनानै 25,000 आरो 50,000 रांसिम बांहोनाय जागोन। बिथाङा मुलाम्फा मोनग्राफोरखौ गोलाव समनि मुलाम्फानि थाखाय बे रांखौ सोलोजों बाहायनो बोसोन होयो। गिबि मन्थ्रिया बे हाबाफारिखौ गुबुन सरकारनि हाबाफारिफोर जेरै हिन्जावसाफोरनि थाखाय सोलोंथाइ आरो अनसाय मावथांखिफोरजों लोब्बा लाखिनानै बुङो दि बेफोर हाबाफारिफोरा गासै रामाव आइजोफोरनि थाखाय गोबां खाबु सोरजिदों। द'थि खौराङाव दङ रङियानि फरायसाया मोननो थाङै नासानि गनायथि मोननो हादों। रङियानि सासे फरायसा एरियन जिहान आहमेदआ मोननै गोदान एस्टेरइड नागिरनानै नासानिफ्राय मोननो थाङै गनायथि मोनदों। एरियानआ रङियानि वार्ड नं 3 आव थायो आरो मेघालयनि बिगियान आरो बिरोंदामिन मुलुगसोलोंसालियाव कम्पिउटार साइन्स आरो इन्जिनियारिंआव बिटेक सेमिस्टारनि गिबि सेमिस्टाराव फरायगासिनो दं। बिथाङा इन्टारनेशनेल एस्ट्र'नमिकेल सार्च कलाबरेशन (IASC) मुंनि मोनसे हादोर गेजेरारि मावथांखियाव बाहागो लादोंमोन, जेराव फरायसाफोरा नंगुबै खारिखौ बाहायनानै नंगुबै अख्रांमा मुवाफोरखौ सिनायथिनायाव मदद खालामो। एरियानआ पान STARRS निफ्राय टेलिस्क'प डेटाखौ बिजिरदोंमोन आरो मोननै सिगां मिथि मोनै क्षुद्र ग्रहफोरखौ नागिरना दिहुनदोंमोन, जायखौ दा 2024 VE8 आरो 2024 VC23 मुं होनाय जादों। बिथांनि जाफुंसारनाया गावनि जोनोम थावनियाव गोग्गानाय लाबोयो आरो अख्रांमा बिजिरसंनायाव लाइमोन भारतारिफोरनि बिहोमाखौ दिन्थियो। स्निथि खौराङाव दङ नीरज चोप्राया बारग' हादोरगिरि रामनाथ क'विन्दखौ लोगो हमहैदों। अलिम्पिक चेम्पियन नीरज चोप्रा आरो बिथांनि बिसि हिमानी म'रआ 22 डिसेम्बर 2025 खालि गोदान दिल्लीयाव थानाय बारग' हादोरगिरि रामनाथ क'विन्दखौ बिथांनि न'आव लोगो हमहैदों। मोननै अलिम्पिक मेडेल देरहागिरि टकिय' 2020 आव सनानि आरो पेरिस 2024 आव सिलभार मेडेल देरहानो हानाय बिथां आरो बिथांनि बिसिया बारग' हादोरगिरि आरो बिथांनि नखरजों गोसो गुदुं बोथोरारि हामलायथि सोलाय-सोल' खालामो। टेरिटरियेल आर्मिनि लेफ्टिनेन्ट कर्नेल नीरजखौ बुहुमनां चेम्पियनशिप सना आरो हादोरारि रिकर्डजों लोगोसे गोबां देरहानायजों भारतनि जेभलिन खुबैग्रा हाथरखि होनना साननाय जायो। दाइनथि खौराङाव दङ कृष्णप्पा गौतमआ क्रिकेटनिफ्राय आजिरा लानायनि फोसावबाय। भारतनि बारग' अलराउन्डार आरो कर्नाटकनि गाहाय गेलेगिरि कृष्णप्पा गौतमआ 14 बोसोर केरियारनि उनाव क्रिकेटनि गासैबो महरनिफ्राय आजिरा लाबाय। 37 बोसोर बैसोनि बे गेलेगिरिया समबारखालि बेंगलुरुनि एम चिन्नास्वामी स्टेडियामाव जानाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुङो।
गौतमा कर्नाटकनि थाखाय मोनसे गले-गले दिन्थिफुंगासिनो दंमोन। बिथाङा 394 विकेट लादों आरो नखरारि क्रिकेटआव 2783 रान बानायदों। बिथांनि रणजी ट्रफी रेकर्डआ मोनसे 100 आरो कबा 100नि खावसे दं। बिथाङा 2018-19 आव कर्नाटकनि सैयद मुश्ताक आली ट्रफी बिमुं देरहानायाव मैखोम बिफाव लादोंमोन। बिथाङा 2021 आव श्रीलंकानि हेंथायै मोनसेल' अडिआइआव भारतनि थाखाय गिबि गेलेदोंमोन जेराव 149 लादोंमोन। आइपिएलआव बिथाङा मोनबा हानजाफोरनि थाखाय 36 मेच गेलेदों। शेन वार्नजों हेफाजाब होजानाय राजस्थान रयेल्सखौ लाफानानै 21 विकेट लादोंमोन। गुथि खौराङाव दङ हिन्दु लाइमोनफोरखौ बुथारनायनि सायाव क'क्राझाराव बिहिप आरो बजरंग दलनि सोमावसारदों। विश्व हिन्दु परिषद (बीएचपी) आरो बजरंग दलनि सोद्रोमाफोरा बांलादेशआव सासे हिन्दु लाइमोनखौ बुथारनाय जाथायखौ सोंखारिनानै मैया क'क्राझाराव धर्ना होयो। सोमावसारगिरिफोरा मैमनसिंह जिल्लायाव दिपु चन्द्र दास मुंनि सासे हिन्दु सुबुंखौ लिंथार बथेना बुथारनाय आरो सावनायनि खौरांफोरखौ लानानै रागा जोंदों। सा 100 मावथि सोद्रोमाफोरा टाउन सेन्टाराव ज' जानानै स्ल'गान होयो आरो हादोराव हिन्दुफोरखौ मोजां रैखाथि होनांगौ होनना दाबि खालामनानै बांलादेशनि मावथ'नाय दैदेनगिरि महम्मद युनुसनि मुसुखा सावदों। सोमावसारगिरिफोरा सरकारफोर आरो हादोरनाङारि सुबुंफोरखौ खावलायो दि बांलादेशआव हिन्दुफोरनि सायाव बांबोनाय गाग्लोबनायफोरनि सायाव नोजोर होनांगौ। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।